जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन आंखौ अप्रभु होननानै बुंग्रा साफ्रोमबो सोरगोनि रायजोआव हाबगोन बे नङा बे जिसुनि बुंनायमोन। जेब्ला जोङो माथाइनि बिलाइ 7:21निफ्राय लानानै 23 सारिखौ फरायो जों बेयाव मोननो हायो। गोजौआव लिरनाय दङ आङो नोंखौ मिथिथारा आं फरायनि जिसुनि मुङै आंखौ अप्रभु होनग्रा साफ्रोमबो सोरगोनि रायजोआव हाबनाय नङा आन्थाय सोरगोआव थानाय आंनि आफानि गोसो बादि खालामग्रायासो। बे समाव गोबाङा आंखौ होनगोन अप्रभु नोंनि मुङै जोङो नाबि बादि खोथायाखैमोन खोमा, नोंनि मुङै जोङो भुतफोरखौ होखाराखैमोन खोमा, आरो नोंनि मुङै जोङो गोबां बोलोगोरा हाबाफोर मावाखैमोन खोमा। बे समाव आङो बिसोरखौ बुंगोन आङो जेब्लायबो नोंसोरखौ मिथिथाराखै, आंनिफ्राय खारदो इनाय खालामग्राफोर। बै समाव गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्टनि खाथियाव फैदोंमोन आरो जिसु ख्रिस्टआ बिसोरनि फोथायनायफोरखौ, साननायफोरखौ, मावनायफोरखौ मिथिदोंमोन। आरो बै समाव गोबां मानसिफ्रा गोरलैयैनो सोरगोखौ मोननो, बासायजानायखौ मोननो आसा खालामदोंमोन आरो नेनानै थादोंमोन। बेनिखायनो बै समाव जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन दि आंखौ अप्रभु होननानै बुंग्रा साफ्रोमबो सोरगोखौ मोनगोन, सोरगोआव हाबगोन बे नङा होननानै बै समाव जिसु ख्रिस्टआ गोबांखौ बुंदोंमोन। मानो बुङामोन आंनि अनजाग्राफोर? मानोना बै समाव गोरलैयैनो बासायजानायखौ मोननो बिसोरो आसा खालामदोंमोन। बिसोरनि मावनायफ्रा मोजां नङामोन, साननायफ्रा गोथों नङामोन आरो बिसोरो इसोरनि लुबैनाय हास्थायनाय बादि जिउ खुङालासे, धोरोमिया जिउ खुङालासे आरो गावखौ धोरोमिया दिन्थिफ्लानायजों बिसोरो जिउ खुंदोंमोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन दि आंखौ अप्रभु होननानै बुंग्रा साफ्रोमबो सोरगो रायजोआव हाबनाय नङा होननानै जिसु ख्रिस्टआ बै समाव बुंदोंमोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर जों दिनै मिथिनो नांगोन, फोथायनो नांगोन। जोङो दिनै पापनिफ्राय निमाहा मोनाखैब्ला, जोङो दिनै गाज्रि साननाय मावनायफोरखौ नागारनानै फैयाखैब्ला, जोङो दिनै धोरोमिया जिउ खुङाखैब्ला, जोङो माब्लाबाबो खुगाजोंल' अप्रभु होननानै गाबज्रिनायजोंल' सोरगो मोनगोन बे नङा होननानै दिनै इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय। बे बुहुमाव गोबां मानसिफोर दङ जायफ्रा गोबां रोखोमनि गाज्रि खामानि मावनानैबो, गोबां रोखोमनि गाज्रियाव जिउ खुंनानैबो खुगाजोंल' इसोरखौ गाबज्रियो, फोरबोखौ गाबज्रियो, सोरजिगिरिखौ गाबज्रियो। आरो जेरै संसारनि मानसिफ्रा साननायफ्रा मोजां नङालासे, मावनायफ्रा मोजां नङालासे खुगाजोंल' अप्रभु होननानै फोरबोखौ गाबज्रियो, जोङो बेबादि जानो नाङा। इसोरनि गोथां रावा जोंनो दिनै मिथिहोबाय। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ माथाइनि बिलाइ 7:21 सारियाव बुंदोंमोन। बियो बुंदोंमोन दि आन्थाय सोरगोआव थानाय आंनि आफानि गोसो बादि खालामग्रायासो। जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन आन्थाय जायहा सोरगोआव थानाय आंनि आफानि गोसो बादि मावगोन, गोसो बादि जिउ खुंगोन, इसोरनि लुबैनाय हास्थायनाय बायदि जिउ खुंग्रा मानसिफ्रासो सोरगोनि रायजोआव हाबगोन, बिफानि रायजोआव हाबगोन। जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। खोनासं आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै सोरगोखौ मोननो थाखाय, बिफानि रायजोखौ मोननो थाखाय जोङो बिफानि लुबैनाय हास्थायनाय बादि जिउ खुंनो नांगोन। जिसु ख्रिस्टनि बुंनाय बादि, बाइबेलाव लिरनाय बादि जोङो सानफ्रोमबो जिउ खुंनो जोङो नांगोन। जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन जायहा बिफानि लुबैनाय हास्थायनाय बादि मावगोन, बिफानि लुबैनाय हास्थायनाय बादि जिउ खुंगोन, बे मानसिफ्राल'नो हाबनो मोनगोन होननानै जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन। बिफानि साननाया मा बेलाय? जोङो दिनै गोजाम रुदायाव नायोब्ला मोननो हायो बिफा इसोरा नाबिफोरनि गेजेरजों बियो रायथिदोंमोन। बियो बुंदोंमोन दि
आङो पाप मावनानै थानायफोरखौ लुबैया। पाप मावनानै थैलांनायफोरखौ आङो लुबैया आरो पाप मावनानै थैनानै थांनायफोरखौ आङो खुसि जाया होननानै बिफा इसोरा नाबिफोरनि गेजेरजों इजालफोरखौ बुंदोंमोन। अब्ला जों दिनै मिथिबाय जिसु ख्रीष्टआ जेरैबादि बुंदोंमोन, जायहा बिफानि लुबैनाय हास्थायनाय बादि मावगोन बे मानसिफ्राल'नो सोरगो रायजोआव हाबनो मोनगोन। अब्ला जों मिथिबाय बिफानि लुबैनाया बेनो, जाय मानसिया पापखौ नागारनानै गाज्रि सर' गाज्रि आखुथाइफोरखौ नागारनानै गोसो सोलायनानै फैगोन आरो धोरोमिया जिउ खुंनानै थैलांगोन, बे मानसिफोरनि थैलांनायावसो बिफा इसोरा खुसि जायो होननानै जोङो मिथिबाय। मानोना बिफा इसोरा नाबिफोरनि गेजेरजों रायथिदोंमोन आरो मिथिहोदोंमोन, आङो पाप मावनानै थानायफोरनि सायाव खुसि गैया आरो पाप मावनानै थैलांनायफोरनि सायाव आंहा खुसि जाया होननानै बिफा इसोरा नाबिफोरनि गेजेरजों बुंदोंमोनब्ला, दिनैबो जों पापआवनो जिउ खुंनानै दङब्ला, दिनैबो जों पापनि आखुथाइफोरखौ नागारनानै फैयाखैब्ला, जोंनि जिबनखौ लानानै बिफा इसोरा खुसि जानाय नङा। जेब्ला जों गोसो सोलायनानै फैगोन अब्लासोनो बिफा इसोरा जोंनि जिबनखौ खुसि मोनगोन। आरो जायफ्रा गोसो सोलायनानै जिसु ख्रीष्टनियाव फैगोन, बिफा इसोरनियाव फैगोन, बे मानसिफ्राल'नो बिफा इसोरनि रायजोआव हाबनो मोनगोन होननानै जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन। बेनिखायनो फै जोङो बिफानि रायजोखौ मोननो हानाय बादि जोङो दिनै बिफा इसोरखौ खुसि खालामनि। माबोरै? गाज्रि साननायफोरखौ नागारनानै, गाज्रि लोगोफोरखौ नागारनानै, गाज्रि जानाय लोंनायफोरखौ नागारनानै, गाज्रि मावनायफोरखौ नागारनानै जोङो दिनै गोसो सोलायनि। मानोना पाप मावनानै थानायाव बिफा इसोरा माब्लाबाबो खुसि गैथारा होननानै बुंदों। बेनिखायनो बिफा इसोरखौ खुसि खालामनो थाखाय जोङो गासै पापखौ नागारनानै फैनि आरो बिफानि लुबैनाय बादि जोङो धोरोमिया जिउ खुंनि। जिसुनि बुंनाया बेनोमोन। बेनिखायनो फै, सम जाबाय आंनि अनजाग्राफोर। दिनै नोङो सोरबा सासेखौ खुसि खालामनो थाखाय जिउ खुंदोंब्ला, नोङो दिनै सोरबा सासेखौ गोजोन होनो हास्थायदोंब्ला, नोङो माब्लाबाबो जिउ जोबनानै थाङोब्लाबो नोङो रावखौबो बे बुहुमाव खुसि खालामनो हानाय नङा। नाथाय दिनै नोङो पापखौ नागारनानै फैयोब्ला, गासै गाज्रिखौ नागारनानै फैयोब्ला, बाइबेलाव लिरनाय बादि नोङो मावोब्ला, जिसु ख्रीष्टनि सेराव फैनानै गावनि गासै मावनायनि दायफोरखौ निमाहा बियोब्ला, बिफा इसोरा नोंनि जिबनखौ नुनानै खुसि मोनगोन। बियो नोंनि जिबनखौ धोरोमिया खालामनो हागौ। आरो जिसु ख्रीष्टआ मिथिहोबाय, बेबायदि मानसियाल'नो बिफानि रायजोआव थानो मोनगोन आरो हाबनो मोनगोन। बेनिखायनो फै, जों जिसु ख्रीष्टनो जों गावनि जिबनखौ होनि आरो गासै गाज्रिखौ नागारनानै बिफा इसोरखौ जोङो खुसि खालामनि। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों।